बेनि खोथाया दिनै आं बिपिएफ आव हायनायनि खोथाया दिनै आंथ' जेनेबा इउपिपिएल आव दङमोन गोदोनि समाव दिनैल' बाथ्रा नङा बियो आं इउपिपिएल आव थानाया जेनेबा हमना ला आं जेब्ला एबसुनि इउनिट एबसु जेनेबा जोंनि रौता फरेस्टआव इउनिट एबसु जागायजेनदोंमोन फसंजेनदोंमोन बै समावनो आङो बेयाव दङमोन अब्ला आं इउनिट एबसुआव मथा-मथि आं 6 बोसोर बिदि खामानि मावबाय बिनि उनाव आं बेबायदि इउनिट एबसुआव थानानै उनाव पार्टियाव आगान होबाय जिहेतु बै समाव स्टुडेन्ट इउनियनानो दिनै पार्टियाव आगान होनाय हिसाबै जोंबो आगान होबोबाय मानो होनब्ला जोंनि बे एरियानि समस्या बे एरियानि गासै जानाय जेंनाफोर बेफोरखौ सुस्रांनो थाखाय दिनै जोङो पार्टियाव ओंखारनो गोनां जाबाय आरो बै समाव जोङो बिपिएफ पार्टि दङमोन बै समाव स्टुडेन्ट इउनियननि थ्रुयैदि जिफोर बाथ्रा ओंखारबाय जे बिपिएफआ मोजां खामानि मावाखै बेनि थाखाय परिबर्तन नांगौ नालाय गोदान सरकार दानांगौ बिदि बाथ्रा फैनायावहा जों बयबो स्टुडेन्ट इउनियन आरो जोंनि फरायसा आफाद आरो लोगोसे बे जोंनि एरिया रौता फरेस्टनि गासै एरियानि मानसिफ्रा बै समावहा जेब्ला स्टुडेन्ट इउनियना जि बाथ्रा बुङो बेयावनो गासैबो गनायोमोन बेबायदिनो जोंहा मोनसे थांखि दङमोन जे पार्टिनि गेजेराव हाबनानै जोङो खामानि मावनानै पार्टिजों खामानि मावनानै एरियाखौ डेभेलप खालामनो हागोन माबा मोनसे खामानि मावनो हागोन जोंहा मोनसे सिमां दङमोन आरो जेब्ला जोङो बै समाव पिसिडिआर होनना बुङोमोन ना जेब्ला बे पिसिडिआरनिफ्रायनो जोङो गोबां खस्थ' खालामबोदों दिनैसिम खस्थ' खालामबोदोंमोन खोथाया जाहैबाय जोंनो मा नांगौ जोंनि समस्या जोंनि अभाब अभियोग बेखौ सुफुंनो थाखाय जोङो बेबायदि खामानियाव आरो बेबायदि एकदम गोरायैनो जोङो बाहागो लादोंमोन बै समाव जोङो पार्टिबो दावराव दावसि गावनो जों दावराव दावसि खालामबोदोंमन नाथाय बे समनि जि दावराव दावसि खालामनायनि जि फिथाइ जों बेखौ मोनासै आरो बै समावथ' बुंदोंमोन जोंहा मा होनना बुंदों बिना गयारि बे समाव जोंनि बे एरियायाव फैदोंमोन निजरा सेन्टार जि स्कुल बे स्कुलावनो फैदोंमोन बिथाङा जोंहा प्रमद बर' सरकारा माबा मोनसे खामानिखौ नोंसोरनि एरियायाव लामा सामानि स्कुलनि समस्या लामानि समस्या गोबां समस्या दिनै बे समस्याफोरखौ मावनानै होआब्ला आंखौ बुं बेबायदि बाथ्रा बुंदोंमोन माने परिबर्तन लाबोनानै बिथांमोना जि मोनथदों आवगायदोंमन परिबर्तना जायाखै नोंथांमोननि एरियायाव जायाखै दिनै जिखिनि लामा जादों बेबो जोंहा एमएलए सार शरण बर'नि दैदेननायाव आरो बिथांनि अननायावनो दिनै जिखिनि लामा ससे जाबोबाय जोबोद बाख्नायजाथाव सारखौ मानो होनोब्ला दिनै सरकार गैयाब्लाबो बिथाङा बेबायदि खामानिखौ मावबाय जोंनि लागै बेबायदि गोबां आश्रयखौ होबाय होननानै बुंनांगोन आरो दा आरो जोंनि गेजेराव जोंहा गोबां खामानि मावबावनो दोङो दिनै जों नुबाय 5 बोसोरखौ दिनै इउपिपिएलनो समखौ होबाय दिनै सम होनायाव इउपिपिएलनो 5 बोसोर सम होनायाव दिनै बिथांमोना जोंनि एरियायाव जेबो खामानि मावफैयासै मोनसे समाव आङो जेब्ला हमना ला बोसोरसेसो जाबाय नामा जोंहा डिपुटि चिफ बिथाङा जोंनि बे एरियायाव फैदोंमोन होननानैसो खोनादों खिन्थु आं बे समाव बेयाव दोङो आं निजेरावनो दोङो बिथांखौ फैदों होननाय खोनानायखाय आं फैदोंमोन जोंहा ब्लकनि प्रेसिडेन्ट सुबिन बिथाङाबो फैदोंमोन बे समाव नुबाय जिहेतु जोंनि बे रौता फरेस्ट एरियायाव इउपिपिएलनिबो पार्टिनि मानसि दङ होननानै मिन्थिखायोब्ला आरो दिनै मिन्थिखायो आरो बेनि गेजेरजोंसो दिनै सरकारखौ दादों नोंनि आंनि थाखायनि गेजेरजोंनो दादोंब्ला दिनै बे एरियानि समस्या बिनि हाल साल बेखौ सोंनो थाखाय जोंनि गेजेराव सोंनो थाखाय जेबो समखौनो होनो हाया बिथाङा ओरैबायदि मोनसे रौता नेसनेल पार्क होनजागोन आरो जेनेबा जोंनिया रौता फरेस्ट नेसनेल पार्क बिथांनि थाखाय बेबायदि जायगायाव बेरायनो फैनाय बायदि बिथाङा बेबायदिसो फैबाय आरो जोंनि महरा माबायदि जोंनि एरियायाव समस्या माबायदि जोंनो मा नांगौ अभाब अभियोग मा नांगौ बेफोरनि सोमोन्दै जेबो सोङासै आरो गारिनिफ्रायनो ओंखारा फन खालामहरनानै आंखौ बुंहरबाय ओइ नोंसोरनिथिं थांदोंमोन नायनो थांदोंमोन नायबाय मा नायखो होनना बुंहरबाय आं खिन्थु जोंथ' फंसेबो रायज्लायनो बेबायदि समखौ होनो हायासै होननानै आं बिसोरखौ बुंहरदों जोंहा ब्लकनि प्रेसिडेन्ट बिथांखौ आं बुंहरदों आं दिनै बेनो खोथाया जाहैबाय जे बिपिएफआव फैनायनि खोथाया दिनै जि नुबाय जोंनि समस्या बे समस्याया दाबो जोबाखै जोंहा जोंनो नांगौ दिनै जोंनि बे एरियायाव एमइ स्कुलनि गोनांथि दङ आरो लोगोसे जोंहा जेजेएमनि जि दैनि गोनांथि दङ जोंहा जि फिसा बरिं जावदों दिनै बे फिसा बरिंजोंथ' जोङो रायजो खुंनो हाया आरो रायजो राजाया बेजों सन्तुष्ट जाया मानो होनब्ला हमना ला माबा मोनसे समस्या जागोन अखा बांखा हानानै माबा मोनसे सारअन्थाइ गावनानै बे मेसेना हामा जालांगोन खोब थांगोन बियो 1.5 बोसोर 2 बोसोर बारानि बारा बिनि उनाव बे समस्या जोबलांबाय आरो बे बरिंआ जालाबो बियो दा बेनिखाय बेफोरबायदिखौ जोङो लुबैयाखै जोङो बिटिसि सरकारनिफ्राय बे फैबाय थानाय जि सरकार बे बिपिएफ सरकार दानायनि उनाव जे जोंनि समस्याखौ जोङो सुफुंनो हागोन आं मिजिंथिदों आसा खालामदों आरो लोगोसे जोंहा
PCDC दानखावनायनि खोथा दङ आरो दिनै मोनसे बाथ्रा जोंहा जोंनि बे एरियायाव जोंहा गिदिर मोनसे समस्या दङ जों मास बारहालागै थांनांगौबा जोंहा गोबां समस्या दङ दिनै बेमार आजार जागोन माबा मोनसे समस्या जागोन सोरनिबा न'खराव माबा मोनसे समस्या जागोन डाक्टर होसोब्रबनो हाया सोरबा गोनां गैयैबो थायो न'खरनि गेजेराव गोबां इक'नमिकनि खोथा थायो दिनै बेबायदि लानानै जोंनो थाखाय बेयावनो बेबायदि मेडिकेल साब सेन्टार बेबायदिखौ जोंनो नांगौ जानानै दङ दिनै बेफोरखौ जोङो जोंनि अभाब अभियोगखौ दिनै जे मा होनगोन EM सार CF सार बेफोरबायदि व्यक्तिफ्रा दिनै लिडारफ्रा जोंनि गेजेराव नायफैया जोंनि समस्याया मा बेखौ बुंसनफैया मिन्थिफैया बार बार बुंबाय जोंनि एरियानि लामाफ्रा गाज्रि जोंनि समस्याफ्रा गाज्रि बेखौ लानानै जों गोबां बाथ्रा बुंबाय नाथाय खोनासंजाया जोंनि बाथ्राया नाथाय मोनसे दुखुनांथावना बाथ्रा दिनै जोंनि बे LP स्कुल दङ जोंहा गंसे बे LP स्कुलाव मथा-मथि जोंनि गथ'फ्रा 100नि आबाव 100+ दंहैयो दिनै बेबायदि गथ'फोर थानानैबो जोङो दिनै बेबायदि ME स्कुल खुलिनो हायाखै फसंथान बेबायदि खालामनो हायाखै मोनसे बाथ्राया मा जाहैखो दिनै बे ME स्कुल बारग'नानै सासे गथ'आ मानो खोबब्ला 9-10 बोसोरावनो बियो ME स्कुलाव थांनो गोनां जायो अब्ला बे गथ'आ साइकेल सालायनो हायो ना मा हायो दिनै बे समस्याखौ लानानै दिनै बे गथ'आ स्कुलाव थांनो हायाब्ला साननैसो थांबाय साननैसो उनावनो स्कुल गारबाय अब्ला बे गथ'आ लास्टआव थाङै थुङै मा जाखो गाज्रि बेबहार खालामग्रा गावखौनो ड्राग्सफोर लाग्रा जुमायफोर लोंग्रा बेबायदिनो थाखा फैसा जों खामायनो होग्रा बिमा बिफायाबो थाखा फैसा नारसिनग्रा जालांबाय दिनै बेबायदि समस्या जोंनि बेरियाव जाबाय मानो होनब्ला जोंनि बे रौता फरेस्टनि आन्दाराव जाहा दिनै गासै 40तासो बेबायदि गामि दङ जोंनि बे 40तासो गामिनि गथ'फोरनि जिउआव जोंनि न'खराव जोंनि एरियायाव जेनेबा भबिसत होननाय बुस्थुआनो गैया जानानै दङ आं बेफोरखौ जोंनि एरियायाव बेफोर समस्याखौ सुस्रांनोब्ला मा जानांगोन ME